तो हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। दा गिबियावनो लोगोफोर बे काटअफ बानायगोन बेनो जाबाय दानि फैनो गोनां जेरै एपिआरअ आरो लोगोसे कनस्टेबल एबि एन्ड इउबि बोथ साइड मेल एन्ड फिमेल। दा लोगोफोर बे काटअफआ अफिसियेल नङा, बेयाव एक्सपेक्टेड काटअफसो एनालाइज खालामनानै दिन्थिगोन जे बेसेबां थांथावना आरो थांनो हागौ। मानोना काटअफआ लोगोफोर एसेबां हाई लेभेलाव थांब्ला नोंथांमोना चान्स मोनसिगोन, बेनो जाबाय माखासे 10,000नि खाथियाव साख्रि होनाय जाबाय। दा बेखायनो बिथांमोनखौहाय ट्रेनिंआव लांनाय लोगो लोगो बिसोरो बे इन्टारभिउखौ होनो मोननाय नंला आरो बुंखादों ट्रेनिंआव एबसेन्ट जायोब्ला लोगोफोर साख्रिया केन्सेल जागोन बा मोननाय नङा। अके, दा बेखायनो नोंथांमोना जाहाथे गोसो होयो आरो नोंथांमोना जेबो बेलेग बाथ्रा दासानसै, जि मोनदों नोंथांमोना बेखौनो लादो। दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना ला, बेबायदि जबनि आपडेटखौ मोननो हागोन जेब्लायबो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव। दानिया जों थांसै अफिसियेल साइडआव फैनाय लोगो लोगो जोंहा माखासे नटिफिकेसन नायनांगौ जायो, जेराव जोंहा माखासे डिटेल्सखौ मोननांगौ जायो जे सिलेक्शन प्रसेसआव मा दङमोन आरो मा गैया। दा बेखायनो आं बेयाव डाउनलड खालामबाय अफिसियेल नटिफिकेसन एबि कनस्टेबल इउबिनिखौ बेयाव, आरो लोगोसे सिलेक्शन प्रसेसआव बेसेबां नाम्बार दंमोन जों बेखौबो नायगोन। दा भाइभाखौ माला लागोन बेनि सायाव जेबो आपडेट गैया, नाथाय लानांगौ थाबैनो, मानोना काट अफ फैनायनि सिगां लानो हागौ बा बेनि उनावबो लानो हागौ, बेनि सायाव डिटेल्सआ गैथ'वा। दा गिबियावनो जोंहा फिजिकेल लोगोसे एग्जाम बेसेबां दङमोन एक्सट्रा आरो भाइभा लानानै बेसेबां दंमोन होनोब्ला तो इउबिआव दंमोन हौवाफोरनि थाखाय इउबिआव 100 आरो लोगोसे एबिआवहाय 115 दङमोन। दा बेखायनो जों बेयाव रायलायगोन जे बेसेबां थांथावना आरो लोगोसे बेसेबां थाङोब्ला जोंहा एसटिपिआव फैनायनि चान्स थागोन आरो इउआरआव चान्स थागोन। दा जोंनिया फिजिकेलाव जोंहा दंमोन 40, दा जोंहा 40 नाम्बार दङमोन आरो जोंहा दङमोन एग्जामाव अनलि 45, 50 नंला, मानोना भाइभायावहाय 5 दोनदों, बेखायनो 45 बेयाव खालामबाय, एक्सट्रायाव 10 एनसिसि आरो एकाडेमिक। तो एनसिसि होननाय लोगो लोगो बयहाबो एनसिसि थाया, तो नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया, ओंखायनो जास्ट एकाडेमिक एबा पार्सेन्टआवल'सो मोननाय जादों, जास्ट 2, मिनिमाम 2, बेनिफ्राय नोंथांमोना मेक्सिमाम मोनखाया, जास्ट 2 खौ बांसिन मोनगोन। दा बेखायनो फिजिकेलाव आङो इउबि हिसाबै 31 लाबाय आरो बिनि खमबो थागोन बाराबो थागोन, तो कमना जाबाय 31। दा जों 31 लाथ'बाय, बेनिफ्राय जों एग्जामाव बेसेबां मोनदों होनोब्ला तो एग्जामा जादोंमोन 45, बेनि गेजेराव 36 लाबाय। तो नोंथांमोना कमेन्ट्स खालाम बयबो बेसेबां मोनदों, 36नि खमबो मोनगोन बारा मोनगोन, कमना जाबाय 36, तो आं बेखौ लाबाय। तो नोंथांमोना खमबो मोनगोन, खम मोनोबा काटअफआ खम थाङो। दा आङो जास्ट बेवहाय एग्जाम्पल होदों इउबि हिसाबै आरो एक्सट्रायाव 2 लाबाय, अब्ला नायदो बेसेबां जायो 69। तो 69आ कमन ओंखारहैदों, भाइभाखौ लाथ'वाखै बेयाव। तो भाइभाखौ लायोबा 8 प्लास जागोन, जास्ट भाइभायाव जोङो 3 फोर मोनोबा तो लोगोफोर 72, 73 थांनायनि चान्सआ दङ लोगोफोर। स' नोंथांमोना बेबायदि मोनदोंबा एसटिआव चान्सआ दङ। तो बेखायनो 72 बेनिफ्राय 73, तो बेखिनियाव थानायनि चान्सआ दङ, एसे खम आरो बारा जागोन, तो नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया। आरो लोगोसे बेबायदि काटअफआ समावहाय सोलायो, मानोना केन्डिडेटनि सायाव, मानोना दायो साख्रि मोनबाय गुबुना, तो अब्ला माइनास 8 जागोन, अब्ला नोंथांमोना चान्सखौ बांसिन मोनगोन। तो बेखायनो नोंथांमोना भाइभाखौहाय मोजां हो, नाम्बार 5आव 5 ला, जाहाथे मोजां नोंथांमोनाहाय होनो हायोबा नोंथांमोना नाम्बारखौ मोननो हायो। तो बिनिफ्राय भाइभायाव माबायदि फैगोन जों बेखौहाय भिडिअ खांबाय, नोंथांमोना नायदो। बिनिफ्राय जोंहा हिन्जावफोर होनाय लोगो लोगो 66निफ्राय 68नि चान्सआव थागोन जायफ्रा फिमेल केन्डिडेट, स' नोंथांमोना 65निफ्राय तो 67 बेबायदि गेजेराव थानायनि चान्सआ दङ एसटि हिसाबै, आरो नोंथांमोना इउआरआव थांनायनिबो चान्स दङ मोजां नाम्बार मोनदोंबा। तो बेनिफ्राय एबिआव 115 दङ, जेराव फिजिकेलाव दङ, फिजिकेलाव 60 दङ, हौवाफोरा 60 दङ आरो एग्जामा सेम प्रसेस। बेनिफ्राय एनसिसिखौ जों लाथ'ला 5 मोन आरो लोगोसे अरिला 5 दङ। तो बिदिब्ला जोङो फिजिकेलाव जों 51 लाथ'बाय कमनखौहाय, आरो जों एग्जामाव 36 लाबाय आरो लोगोसे बेयाव माखासे दङ, जेरै एक्सट्रायाव जोङो बेयाव लाबाय, जोङो बेनो जाबाय भाइभायाव 3 लाबाय, अब्ला बेसेबां जायो नोंथांमोना बेयाव नायदो। तो जोंहा बेसेबां जायो, स' नोंथांमोना बेयाव मोनदों गासै 90 थांनायनि चान्सआ दङ आनरिजार्भ हिसाबै, बा नोंथांमोना एसटि हिसाबै एसे खाथियावनो थागोन, बाट 90 मोनोब्ला सेफ जनाव नोंथांमोना बांसिन मोजाङैनो दङ इउआरनि थाखाय। तो बे जाबाय एबि लेभेलाव। दा बेखायनो जोंनि एसटिफ्रा 80निफ्राय 89 मोनदोंबा नोंथांमोना बांसिन चान्स थागोन, बे जाबाय। स' नोंथांमोना एबि हिसाबै, जेरावनोखि जोंहा फिजिकेला 60 दंमोन नालाय, बेखायनो 80निफ्राय 89, बाट एसे खम आरो बारा थागोन, बाट एसेबां बारा थाया, एसे खम थागोन। स' नोंथांमोना टेनसन जानाङा, एसे खम थागोन, मानोना केन्डिडेटआ जोबोद खमायबाय। तो बेनिफ्राय हिन्जावफोरा बेसेबां थांथावना जों नायनोसै। दा जोङो 30 एबा 29 तो बेबायदि मोनदों, स' नोंथांमोना 30 एबा 29 बेबायदि मोनदों। अके, स' 30 नङाबा 29 मोनदों हिन्जावसाफोरा। तो बिनिफ्राय जोंहा नेक्स्टआव थांसै एग्जाम। तो एग्जामाव बेसेबां मोनदों जों बेखौबो नायगोन। दा आं बेखायनो खमखौनो लाथ'बाय, जास्ट नोंथांमोना फिजिकेलाव 28 एबा 29 बेखौ लाबाय आरो एग्जामाव 36खौनो लाबाय बा 35 लाबाय। तो
तो बेनिफ्राय एनसिसि खौ आं बेयाव बोखारबाय एनसिसि गैला आरो लोगोसे भाइभायाव नोंथांमोना 3 लायोबा स' बेसेबां थांथावना जों बेखौ नायगोन दा बे जाबाय एबि हिसाबै हिन्जावसाफोरनि दा बिदिब्ला जों बेयाव जोङो प्लास खालामसै बेसेबां थांथावना बेनो जाबाय लोगोफोर 8 सोलायगोन बेबायदि सेम थाया जास्ट जों मोनदों 67 बा 68 स' नोंथांमोना 67 निफ्राय 68 दङबाथ' इउआरआव फैनायनि चान्स थागोन बाट हिन्जावफोरा 65 मोनोबानो गासै टटेलाव 95 नि गेजेराव थ' नोंथांमोना चान्सआ थागोन आरो सेफ जनाव थानायनि चान्सआ दङ थ' लोगोफोर बेखिनियानोसोमोन नोंथांमोना डिस्ट्रिक्ट वाइज टाइप खालामनानै बेसेबां मोनदों फिजिकेलाव बा नोंथांमोना एग्जामाव बेसेबां मोनदों बेखौ बयबो टाइप खालाम आरो टटेल मार्क्सखौ नोंथांमोनाहाय होबानो जाबाय बेसेबां मोनदों होननानै अब्ला बयबो नायलायनो हागोन आरो काट अफ नोंथांमोना नायलायनो हागोन दा बे सोनागोन डिस्ट्रिक्ट वाइजआव थ' डिस्ट्रिक्ट वाइज होनाय लोगो लोगो बेबायदि थांगोन बबेयावबा नाथाय बबेयावबा जोबोर खम थांगोन जेरै धुब्रि गवालपारा बा कार्बि आंलं थ' एसे खम थाङो बा बरपेटा लोगोफोर एसे खम थांगोन दरंफ्रावहाय नाथाय बिटिआरावहाय बांसिन काट अफ थांगोन मानोना एसटिआ बारा थ' बिनिफ्राय भाइबा स' भाइबायाव जिके सोंगोन दा जिके माबायदि सोंगोन स' नोंथांमोना मोननैसो खोनासंदो बिनिफ्राय नोंथांमोना प्रेक्टिसखौ गाव गावनो खालामनो हागोन दा जोङो जिके जों टाइपनि बेयाव सोंनायखौ नुगोन बायबायावहाय बेनो जाबाय अरेलाव थ' अरेल होनाय लोगो लोगो फार्स्टआव नोंनि सिनायथिखौ मिथिनो लुबैग्रोयो आरो बेयाव मिथिनो लुबैनाय बेनो जे नोंनि माखासे बाय'डाटाया गासैबो बेयाव थाखाजोबगोन जे नोंनि नाम डिटेल्स एड्रेस जि दङ नोंथाङा नोंनि सिनायथिखौ एड्रेसजों गासैबो नोंनि नामखौ लानानै होफाबानो जाबाय बेनिफ्राय माखासे कुइसन सोंगोन गासै मोनबासोल' सोंगोन दा हमना ला जिके टाइपनि सोंगोन नालाय नोंनि माखासे नलेजखौ नायगोन आरो नोंथांमोनखौ मोजाङै जाहाथे जिरायहोयो कम्फर्टेबोलाव जिरायहोनानै स' नोंथांमोनखौहाय मोजाङै भाइबा लागोन साथाम साब्रै थायो साथाम साब्रैयाव बयबो सोंगोन स' नोंथांमोनखौ मोनसे मोनसे कुइसन सोंगोन आरो एसे टाइम होगोन थ' नोंथांमोना टाइमनि गेजेरजों बेखौहाय एन्सारखौ रिप्लाइ होनांगोन स' बिदिबा जोंहा हमना ला एग्जाम्पल महरै जिके दा लोगोफोर आसाम पुलिसनि डिआइजिआ सोर होनोब्ला स' नोंथांमोनाथ' मिथिखागौना भास्कर ज्योति महन्त होननानै बेबायदि होनांगोन मानोना पुलिसनि रिलेटेड बेयाव सोंनाय जागोन आरो लोगोसे आसाम पुलिसखौ माब्ला एस्टाब्लिश खालामदोंमोन बेखौबो सोंनाय जागोन बेबायदि सोंनो हागौ एसे चान्स दङ मानोना पुलिसनि नालाय आरो लोगोसे माखासे पलिटिकेल लिडार्सफोरनि बेखौ सोंनायनि चान्स थायो जेरै हमना ला इडुकेसन मिनिस्टार हेल्थ मिनिस्टार सोर आसाम स्टेटनि नङा होमबा बेनिफ्राय रेलवे मिनिस्टार सोर इन्डियानि बा सेन्ट्रेलनि बेखौ सोंनायनि चान्स थायो बेनिफ्राय डिफेन्सनि चिफआ सोर नङा होमबा आर्मिनि चिफआ सोर बेखौ सोंनायनि चान्स थागोन जायखिजाया नोंथांमोना कुइसनखौ गाव गावनो खालामना ला मानोना नोंथांमोना प्रेक्टिसखौ खालामबाय था आं जास्ट एग्जाम्पल होबाय बेबायदि टाइपनि सोङो स' नोंथांमोना बर'बो मोननो हागौ लोगोसे एसामिस थाखागोन दा आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना एसे बुजिबाय जानांगौ आरो जायफ्रा भाइबानि भिडिअ नांगौ माबोरैहाय बडि लेंगुवेज खालामनांगौ माबोरै रायलायनांगौ बिनि सायाव स्पेसियेल भिडिअ खालामगोन स' बेखायनो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव येस होनबानो जाबाय जाहाथे आं गोदान भिडिअ खालामनो हायो सेपारेटलि एक्सट्रा भिडिअ बेनो जाबाय भाइबा टेस्टनि थाखाय माबायदि ट्रिक्स थायो बेखौ आं नोंथांमोननो शेयार खालामगोन दा जायखिजाया बेनोसैमोन लोगोफोर आसाम पुलिसनि काट अफ एक्सपेक्टेड बे अफिसियेल नङा माखासे खमबो जागोन आरो बारायगोनबो डिस्ट्रिक्ट वाइसआव जायो खम बाराया स' नोंथांमोना बेखौहाय फैबाय थानाय समाव मोनगोन आरो लोगोसे कामान्डु होनाय लोगो लोगो थ' बयबो साइक'मेट्रिकखौ होनो मोनगोन जाहाथे नोंथांमोना 20 नाम्बारखौ मोजां मोननो हायो आं बेखौनो हास्थायो दा नोंथांमोना भिडिअ नायना मोजां मोनबा शेयार खालामदो लाइक कमेन्ट शेयार खालामनानै लानो हागोन आरो साबस्क्राइबबो नोंथांमोना खालामनानै लानो हागोन